गोजोन मोनाबिलि लोगोफोर नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नाय। फैदो बिदिबा लोगोफोर दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 खोन्दो 1 अनलाइन बादायलायनाया सोलिगासिनो दङ। सोरखारि नङै फसंथान सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअ'नि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 अनलाइन मडेल फेशन श' दिन्थिफुंनाय बादायलायनाय अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो दं होनना मिथिहोदों सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअ'नि सोद्रोमाफ्रा। क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सुदर्शन एनजिअ'नि दैदेनगिरि फारियै जायख्लं बसुमतारी, दैजि बसुमतारी आरो तानिया ब्रह्म बिथांमोना फोरमायोदि अनलाइननि गेजेरजों फेशन दिन्थिफुंनाय हाबाफारिया सोलिफु दाननि 15 जुन खालारसिम सोलिगोन होनना आरो थाबैनो अफलाइनआवबो बादायलायनाय हाबाफारिखौ गसाइगाव, सेरफांगुरि, क'क्राझार, बङाइगाव, बरमा, रङिया, टंला, नलबारि, बरपेटा, उदालगुरि आरो धुबुरीआव खुंफुंनाय जागोन होनना मिथिहोदों। जोबथा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय बड'फा कालचार कमप्लेक्सआव खुंफुंनाय जागोन होनना बुंथियो। जोबथा साननि फाइनाल बादायलायनायाव जायफोरा देरहासार जागोन बिथांमोननो नोगोद 30,000 रांजों लोगोसे ट्रफी गथायगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे साफ्रोमबो जाखांफु लाइमोनफोरखौ मडेल दिन्थिफुंनाय बादायलायनायाव बाहागो लानो हांख्रायदों मडेलार दैजि बसुमतारीया। नैथि रादाबाव दङ फरायसाफोरनि थाखाय गोनांथार खौरां। फरायसाफोरनि जानो गोनां HSLC आरो HS आनजादखौ थाबैनो खुंनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां रुनुस्रि गुवा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि HSLC आरो HS जोबथा आनजादखौ COVID-19 एसे मोजां फारसे फैब्लानो खुंनाय जागोन होनना फोरमायदों। CBSE बर्डआ आनजादखौ दोनथ'बाय नंगौ, नाथाय HSLC आरो HS आनजाद लानाया जोबोरैनो गोनांथार होनना बिथाङा बुंदों। मानोना माखासे कर्स लानायाव हाबनो आनजाद आरो टेट आनजाद होनो थाखाय गोनां जायो। कभिड पजिटिभ रेटआ खम जायोब्लानो आनजादखौ खायसे आयदाफोरखौ सायख'ना लानाय जागोन होनना फोरमायो। बेनिखायनो फरायसाफ्रा आनजादनि थाखाय थियारि जाखानाया मोजां। थामथि रादाबाव दङ गसाइगावनि श्रीरामपुराव खमैबो 25 लाख रांनि गुबुन हादरनि जौ बोखांनो हादों। गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि अपारेशन। बे अपारेशनाव पुलिसा गोबां बिबांनि गुबुन हादरनि जौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसा बोखांनो हानाय जौनि बेसेना 25 लाख रांनि जागोन होनना मिथिहोदों। रङियानिफ्राय लाबोदोंमोन बे गुबुन हादरनि जौखौ। जौ लाबोनाय ट्राकनि नङा MS46E-4754। पुलिसा जौ गारिजों लोगोसे गारि सालायगिरिखौ हमना मोन्दों। हमजानाय गारि सालायगिरिखौ दिल्लीनि सुरभनगरनि जगराज सिंह ब्रिजनि बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जौफोरखौ गहपुर उत्तर प्रदेशआव लांगासिनोमोन। ट्राकआव खमैबो 185 कार्टन जौ दंमोन। जौखौ ट्राकआव कभिड डिउटि दिन्थिनानै बारहोनो नागिरदोंमोन। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। BJP मावख'नि बायजोआव मोनसे बस्तायाव मोन 5 आखाइजों बानायनाय बम बोखांदों। सोनाब बंगनि राजथावनि कलकातायाव सुनिबारखालि हराव खमैबो 8 रिंगासोआव आखाइजों बानायनाय बमा बोखांनायखौ लानानै मिरुआव गोख्रों साननाय सोमजिदों। बे बमाफोरखौ BJP मावख'नि साखाथियाव मोनसे बस्तायाव मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बमआ डिफ्यूजिं स्क्वाडआव जाथाय जायगायाव सौहैनानै बमाफोरखौ बोखाङो आरो पुलिसा दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। खौरां बिजोङाव ओंखारनाय खौरां बायदिब्ला किदिरपुर, सारियाली आरो कलकातानि BJP मावख'नि साखाथियाव मोनसे बस्तायाव खमैबो मोन 5 बमा बोखांनो हायो। BJP मावख'नि साखाथियाव सोर बमाफोरखौ दोनलांदोंमोन आरो बिनि जाहोना मा बेखौ मिथिनो पुलिसा दासान्दि अपारेशन जागायदों। मख'जाथावदि थांनाय 2 मेआव बिधानसभा बिसायख'थिनि फिथाय फोसावनायनि उनाव रायजोनि तृणमूल आरो BJP मावथिफोरनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जागायदोंमोन। मोन्नैबो दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जानाय बे दाङाबाजियाव खमैबो सा 16 सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। आसाम सोरखारा आयेन बेरेखा फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिरि खालामनायनि हेंथायै गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारि लेखा कामरुप पुलिसनि जाफुंसार मोनसे सिग्रोमनाय। कामरुप पुलिसा नोगोद 3.5 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। मोनसे गिदिर सिग्रोमनायनि गेजेरजों कामरुप पुलिसा 1 लाख टेब्लेट आरो 2 किल'ग्राम ब्राउन सुगारखौ बोखांनो हादों। मख'थावनादि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजोंबो बे बाथ्राखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। बिथाङा 1 लाख टेब्लेट आरो 2 किल'ग्राम ब्राउननि सुगारनि बेसेनखौ इन्टारनेशनेल मार्केटआव नोगोद 3.5 कौटि रांनि होननानैबो फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुखुनि खौरां, रोंग'थि गोनां बर' लाइमोननि जिउ खहा। मैया मोनाबिलि समाव क'क्राझाराव स्कुटि आरो ट्राकजों जाब्रबथाय जानाय जेनिया बरगयारिया गाज्रि जोखोम जानायलाय जोबथाहांबोबाय होनना मिथिनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला जेनिया बरगयारिया तिनालि मोनसोरगाव क'क्राझार गामिनिमोन। बियो पुनेनि MBA फार्स्ट सेमिस्टारनि फरायसामोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे एमाजनावबो खामानि मावोमोन।
बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैनो हादों बेखौनो आरज गाबबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।